जिद'थि आसाम आयेन आफादनि जथुमानि दिनै थामथि साननि हाबाफारिया दान्दिसे सम सिगाङावसो जोबनानै थांबाय आरो दिनै सदनाव गोनांथार मोनसे आयदाफोरखौ दैखांनाय जाबाय जेरैहाय इउनिफर्म सिभिल कड सुंद'यै इउसिसि बिलखौ सदनाव दैखांनाय जाबाय गिबि मन्थ्रिनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि जानानै मन्थ्रि अतुल बरा बिथाङा सदनाव इउसिसि बिलखौ दैखाङो आरो बे इउसिसि दैखांनाय समावनो बेरेखा दोलो फारसेनिफ्राय बिदान्थायारि मोनसे थासारि सोमजियो आरो गुबुन फारसेथिं दिनैहाय बेबायदिनो आइजो संरैखा बिल एबा आइजो गोहो मोनथाय बिलखौ लानानैबो मन्थ्रि अजन्ता नेउग बिथाङा दैखांनाय जायो बे आइजो संरैखा एबा आइजो रैखाथि गोहो बे मोनथाय बिलखौ आरो बेबायदिनो आरो सदनाव बे आइजो संरैखा बिला गनायथि मोनबाय दिनैनि बे सदनाव आरो बेबायदिनो फैगौ 27 मे जथुमाव बेबायदिनो बियो बिला पास जानो थांगासिनो दं होननानै जों मिथिनो मोननाय जादों आरो मोननैबो बिलखौ लानानै दिनै सदनाव दैखांनाय जाबाय आरो दिनैनो थामथि साननि बे सदननि हाबा हुखाया दान्दिसे सम सिगाङावसो जोबनानै थांबाय आरो मख'जाथावना बाथ्राया बिसोरदि इउसिसि बिलनि गुबैहाय जोङो बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला इउसिसि बिला थारैनो जिथु गनायथि मोनोब्ला एबा दैखांथ' दिनै जाबायानो अब्लाबो थारैनो जिथु 27 मेआव गनायथि मोनोब्ला एबा बिला पास जायोब्ला थारैनो इउसिसि बिलाव गोबां आयेन थिनानै हमना दोननाय जादों जेरावनोखि लिभ इन रिलेसनशिपखौ लानानै मोनसे गोनांथार एबा गोख्रों आयेन जाबसिननानै होनाय जादों बेवहाय जेरैहाय लिभ इन रिलेसनशिप सासे सेंग्रा आरो सिख्लाया जयै थानायनि बेलायाव थानो हायोब्लाबो खायसे गोख्रों आयेन नेमखान्थि बेवहाय जाबसिननानै होनाय जादों जेरैहाय सासे सेंग्रा सिख्लाया लिभ इन रिलेसनशिपआव थायोब्ला एबा जयै थानायनि बेलायाव गोनांथार मोनसे आयेन खालामनानै दोनदों जेरैहाय रेजिस्टारनो रेबथुमगिरि बिथांनि सायाव रेजिस्टार खालामनो नांगोन आरो बिथांनो रेबथुमगिरिनो फोरमायनो नांगोन आरो जुदि रेबथुमगिरिनो फोरमायालासिनो दान मोनसेबो थायोब्ला बियो दायनिगिरि जागोन आरो जेरैहाय बे जाय सेंग्रा सिख्लाया 21 बोसोरनि सिंनि गाहायाव जायो अब्ला बिथांमोनाबो दायनिगिरि जागोन इउसिसि बिलनि बायदिब्ला आरो बेबायदिनो सरासनस्रा मोनसे आयेननि बादगायै बेबायदिनो इउसिसि बिलाव बेहाय हादरसायाव बे बिला थारैनो गनायथि मोनोब्ला बे आयेनाव गोख्रों जागोन आरो लिभिनाव थानाय बेबायदिनो सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय खायसे गोरा बे गोख्रों आयेन जाबसिन होनायखौ जों नुनो मोननाय जादों आरो बेबायदिनो जों नोंथांमोननो खारिथि होनाय बायदियै लिभिनाव थानाय बे सेंग्रा सिख्लाफ्रा थारैनो बेवहाय रेबथुमगिरिनि सिगाङाव फोरमायनो नांगोन आरो रेबथुमनाया बे गोनांथार एबा बेयो रेबथुमनो नांथारगोन होननानै जोङो बे बिलाव जोङो रोखायै मिथिनो मोनदों मानो होनोब्ला दान मोनसेनि खम एबा दान मोनसेनिबो बांद्राय थायोब्ला बियो दायनिगिरि जागोन आरो जेरावनोखि 21 बोसोरनि मोनसे थि सिमा बोसोरनि समखौ हमनानै होनाय जादों इउसिसिनि बे लिभिननि बिथिङाव आरो बेराफारसेथिं नोङो जुदि बुंनो थाङोब्ला सासे हाबा जाखानाय हौवाया जुदि लिभिनाव थायोबा बेवहाय बे दायनिगिरि जागोन थारैनो आरो बेयो लिभिन थानायनि बेलायाव बेबायदिनो सासे हौवा एबा हाबा जाखानाय हौवाया बेबायदिनो बेवहाय थायोबा दायनिगिरि जागोन आरो हौवासाफोरा जुदि बेवहाय जुदि सासे हिन्जावजों बा सिख्लाजों इनायै बेबायदिनो जयै थायोब्ला बे दायनिगिरि जागोन थारैनो हिन्जावफोरनि बेलायाव बा सिख्लाफोरनि बेलायाव रैखाथिखौ नोजोर बोनानै बे आयेनखौ थारैनो बेवहाय मख'नाय जादों बेबायदिनो जोङो नोंथांनि सेराव बड' लाइभ 24 नायगिरि नोंथांमोननि सेराव बेबायदिनो जोङो खारिथि लाबोदों आरो जोङो बेबायदिनो इउसिसिनि बेलायाव बेबायदिनो जोङो नोंथांमोननो खारिथि होदों लिभिनखौ लानानै आरो बेराफारसेथिं जोङो आइजो संरैखा आयेननि बिथिङाव थाङोब्ला 33 जौखोन्दो आइजोफोरनि थाखाय बियो संरैखा जानानै थागोन आरो थारैनो बे बिला गनायथि मोनोब्ला एबा बिला पास जायोबा हादोरसायाव बेबायदिनो आइजोफोरनि थाखाय 33 जौखोन्दो बे मासिया संरैखा जागोन बियो रोखा आरो थारैनो बेयो दिनैनि बे आसाम आयेन आफादनि 16थि आसाम आयेन आफादनि जथुमानि थामथि सानाव बे गोनांथार आयदा महरै मोननै बिला दैखांजायो जेरावनोखि इउसिसि आरो आइजो संरैखा बिल बे मोननैया गनायथि मोनोब्ला बा पास जायो बिला अब्ला बे थारैनो बेवहाय गोहोम गोग्लैगोन आरो मख'जाथावना बाथ्राया बिसोरदि इउसिसिखौ लानानै मोनसे ट्राइबेल एबा बर' माहारिफोरनि गेजेराव मोनसे सावरायनाय सोमजिदों जेराव मोनसे सोंथि बेरखांदोंमोन जेराव आफाद गौथुमफोराबो सोंथि दैखांदों इउसिसि बिलनि बेलायाव ट्राइबेलफोरनिफ्राव माबाफोर गोहोम गोग्लैगोन नामा आरो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंनाय लेखा बेबायदिनो बेवहाय जोंनि बिलाव जे जों नुनो मोनबाय बे बिलाव ट्राइबेलफोरनि बोखारनानै एबा ट्राइबेलफोरनि अनगायै बे बिलखौ लाखिनाय जादों बे आयेना
बिल इउसिसि इउनिफर्म सिभिल कोड बे आयेना थारैनो बियो ट्राइबेलफोरनि अनगायै गोहोम गोग्लै होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। थारैनो बियो गोनांथार मोनसे बिल जागोन हादोरसेयाव थारैनो बियो गनायथि मोनोब्ला एबा बियो बिला पास जायोब्ला आरो बेराफारसेथिं आरो बेबायदिनो इउसिसिखौ लानानै बेरेखा हान्जानिफ्राय कंग्रेस दैदेनगिरि बिथांमोना बेरेखा खालामनायखौ जोङो नुनो मोनदों। बिथांमोनानि फारसे अजद दैखांनाय बायदिब्ला बिथांमोना इउसिसिखौ सासे एबा मोनसे हारिसाखौ टारगेट खालामनायनि माइनरिटि सुबुंखौ टारगेट खालामनानै बे इउसिसिखौ लाबोनाय जादों होननानै बिथांमोना बेरेखा दोलोनिफ्राय अजद खालामनायखौबो जोङो नुनो मोननाय जादों। आरो बेबायदिनो जोङो दिनैनि 14थि आसाम आयेन आफादनि 3थि साननि जथुमनि गोनांथार खारिथिखौ नोंथांमोननि सेराव बड' लाइभ 24 नायगिरि अनसायगिरि नोंथांमोननि सेराव जोङो नोंथांमोननो लाबोदों। आरो बे समाव आङो आसाम आयेन आफादनिफ्राय भिडिअ जार्नेलिस्ट निकु बर'नि हेफाजाबाव आं किंकर मुसाहारिनि रिपर्ट।